आङो बावैसोनो BPF दोलो नागारनानै OPPL दोलोआव हाबफैदों। आङो BPF-निफ्राय गोदानै OPPL-आव फैनाय सुबुंब्लाबो दिनै OPPL दोलोनि आफादगिरि मानाव गेजेर प्रमद बर', OPPL दोलोनि वार्किं आफादगिरि जाहा रोंगोरा नार्जारि मानाव गेजेर MP आरो बे OPPL दोलोनिनो नेहाथारि राजु कुमार नार्जारि आरो साफ्रोमबो OPPL-नि दैदेनगिरिफ्रा आंखौ 14 नं चिरां दुवारनि बिजाथि हिसाबै दिनै घोषणा खालामबाय, आङो साननोनो हाया जे बिथांमोनहा आंनि सायाव मोनसे बिश्वास लानानै आरो OPPL दोलोनि सासे दैदेनगिरि जानानै जोंनि समाजखौ सेवा खालामनो हागोन आरो दैदेननो हागोन बिदि बेखौ बिश्वास खालामनानै बिथांमोनहा आंनो बिजाथि होबाय आरो बिथांमोननि साननाय हनायखौ मावफुंनो थाखाय आं दिनै गोख्रोङै ओंखारबाय आरो जोंनि बे चिरां दुवारनि रायजो राजाफ्रा दोलै नोगोरै हाजार हाजार मानसिफ्रा दिनै आंखौ बरायदों। आं साफ्रोमबो जोंनि चिरां दुवारनि OPPL-नि दैदेनगिरि आरो रायजो राजाफोरनो गोसो सिंनिफ्राय धन्यबाद होयो आरो दानिफ्रायनो जोङो देरहानो थाखाय एकदम ज' जों खामानि मावनो थिरांथा लाबाय। गाबोननो जोङो नमिनेसन होगोन। नमिनेसन जोबनायनि उनावनो जोङो मोनफ्रोमबो गामियाव हाबगोन आरो OPPL दोलोआ माबायदि खामानि मावगासिनो दङ रायजो राजानि खाथियाव जोङो खोन्थागोन। OPPL दोलोनो मानो भट होनांगौ बेफोर खोथा बाथ्राफोरखौ जोङो रायजो राजाफोरजों सावरायगोन आरो जों मिथिखागौ बे चिरां दुवार समस्तिया जाहैबाय OPPL दोलोनिनो समस्तिखा। बेवहाय थांनाय 2020 सनावबो OPPL-आनो देरहाखादों आरो थांनाय MP इलेक्सनावबो OPPL-आनो देरहाखादों। थांनाय 21 सनावबो MLA-आवबो OPPL-आनो देरहाखादों आरो नै थांनाय बाइ इलेक्सनावबो OPPL-आनो देरहाखादों आरो दाबो इलेक्सनावबो OPPL-आनो देरहाखादों। नोंथांनि एगेन्स्टआव हाग्रामा महिलारि बिथांनि जि रमान्टिक चिन्ताधारा जे खाम्फा बरगयारिया जेरावखि गैया आंखौ फेजेनथारनो होननानै बिथाङा जि सेस्था खालामदों बियो बिथांनि भुल चिन्ताधारा। बेवहाय चिरां दुवाराव आरोबाव BPF-खौ मोजां मोनग्रा BPF-नि थाखाय थैसोब थांसोब मावग्रा रावबो गैला आरो हाग्रामा महिलारि बायदि 10 जन फैब्लाबो BPF-आ बे समस्तियाव देरहानो हाया। ओंखायनो बिथांनि जि रमान्टिक चिन्ताधारा होननानै बुंदों जे ओरै खालामनो बियो ओरैनो नस्थ' जागोन, फैलार जागोन। बिथाङा थफ्ला थफ्लि लानानै खारलांफिनगोन। बेवहाय OPPL दलानो देरहाखायो। केन्डिडेटआ आंब्लाबो आं दा देरहाखागोन, सोरखौबा हरोमोनब्लाबो बेबो देरहाखायोमोन। UPPL-आ नोंथांखौ साजा होदों जायखौ BPF दोलोआ साजा होनांगौमोन। आगोलाव हाग्रामाया बुंदोंमोन चन्दन ब्रह्म आरो खाम्फा बरगयारिनो UPPL-नि दैदेनगिरिफ्रा टिकेट होआ। चन्दन खाम्फाया सेवहैबाय होनना बुङाखैमोनबा डास्टबिनाव गारहैनानै दोनबाय आरो जोंथ' लाबसिनला बिसोर फैब्लाबो खायसेल' खालामदोंमोन। दाना UPPL-नि दैदेनगिरिफ्रा चन्दन ब्रह्मनोबो काजलगामियाव टिकेट होबाय, खाम्फा बरगयारिनोबो चिरां दुवाराव टिकेट होबाय। दानिया बेखौ आरो उल्था बुंबाय पानिशमेन्ट माबा सास्ति होदोंनो। बिनि जि गोनो गोथो बिनि उगुल थुगुल खोथायानो बेखौनो बुजायो जे बिनि साननाय हनायाव माबा मोनसे गोरोन्थि दंसै। गावनि धंस'खौ गाव हमनो हाखाबाय जे UPPL-आनो जे सरकार दागोन, UPPL-आनो सरकार दानानै प्रमद बर'आनो जे चिफ जागोन बेखौ बियो बहाबा नङा बहाबा मिथिखाबाय। हाग्रामा महिलारिया समस्ति देबोरगावनिफ्राय सुरुपासिम आंथ' बेखौ पाब्लिकलि बुंबाय। हेलिकप्टार लानायखौथ' रावबो जेबो बुङाखै, आंबो बुङाखै। हेलिकप्टारखौ लाखानांगोन दैदेनगिरिफ्रा। जोंनाबो प्रमद बर'आ हेलिकप्टार लानानै थाब मिटिं खालायोब्ला जों बिराद मोजांसो मोनगोन आरो गुबुन दोलोनि BJP-नि कंग्रेसनिफ्राबो लाखागोन। दा खिन्थु आंनि नुनायाव आंनि अबजारभेसनाव आं बेखौसो नुदों आरो बुंदों आङो जे सरलपाराया जाहैबाय गावनि न' देबोरगामिनि न'निफ्राय कय किल'मिटार क'क्राझार टाउननिफ्राय दैलि बेवहाय बे पिकनिक स्पटआव थाङो फैयो। दा गावनि रायजोफोरजों
रायज्लायनो थाखाय भट बिनो थाखाय बियो देबोर गामिनिफ्राय सरलपारायाव हेलिकप्टार लानानै थांलायलायो बेखौ मा रायजो राजाफ्रा मोजां मोनगोन नामा रायजो राजाफ्रा दिनै बोराबदों थांनानै मानसि नुयैनि हाग्रामा महिलारिया नेपालि गुरखा मानसिफोरखौ रायनानै फैदों रायजानानै गुरखा मानसिफ्रा लाजिनांदों बोराबदों आरो दा इउपिपिएलआव थ्रोब थ्रोब हाबफिनजोब्बाय सार बेसेबांसो मार्जिनाव देरहागोन मार्जिना बेसेबां जायो बेखौथ' बुंनो हाया खिन्थु क्रन'लजिकेलि जुदि नायो 2020 सराव आङो बिपिएफनि केन्डिडेटमोन नङा होमबा आङो 2500 भटआव जेनदों माने इउपिपिएलआ 2500 बारा मोनखादों 2021 सनाव एमएलए इलेक्सनाव आरोबाव बियो बांदेरबावदों 5000आव थाहैदों बे माबाया मा होनो पार्थक्यआ इउपिपिएलआ 5000 भट बारा मोनदों थांनाय एमपि इलेक्सनाव आङो केन्डिडेटमोन हिसाबै आंनो माखासेया भट होफिनदों आरो थेवब्लाबो 1500 बारा मोनदों इउपिपिएलआ बेनि उनाव जि बाइ इलेक्सन जादों एमएलएनि बाहाय 9000 बारा मोनदों इउपिपिएलआ गतिके दा 9000 बारा मोनखांनायनि उनावनो दा काउन्सिल इलेक्सन गतिके 9000 नि गेजेराव 6000 खमायबाय जेनेबा 3000 आं खमायबाय 3000 खमायबायब्ला बेसेबां थायो 6000 बारा थाबावो गतिके इउपिपिएलखौ बेयाव बे समस्यायाव फेजेननो हानाय जेबो सक्ति गैया खुनु दल गैया थेंक इउ